दिनै बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनिफ्राय माखासे मिथिनो गोनां खोथाफोरखौ जोङो मिथिहोनो नाजादों। बिसेसकै खम समनि गेजेराव जोङो नैबे गभर्नमेन्ट गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो गोजौसिन फरायसालियाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जा जोङो थिसनना दोननाय स्कुल कमिटिफोरजों रायज्लायनानै थिसनना दोननाय फोरोंगिरि बिथांमोननो जा रां अनसुंथाइ हरनायनि खामानि, जों बेखौ फोजोब्बाय। जों हरदोनि फार्स्ट इन्स्टलमेन्ट हिसाबै जोङो हरगोन देग्लाय 12,000 आरो थालांनाय रांखौ जोङो सेकेन्ड इन्स्टलमेन्टआव खम दाननि गेजेरावनो जोङो बेखौ हरजोबगोन। जों मानो मोननै इन्स्टलमेन्ट खालामदों? जोंनि फोरोंगिरि बिथांमोना दस्रा जबाव थाङो, फैसाखौ थांनाय बोसोराव जों खेबसेनो हरजोबनानै बिथांमोना जिहेतुके आख' फिख' फैसाखौ रिटार्न हरफिननो हाया। ओंखायनो जाय बिथांमोना गुबुन गुबुन मोजां जबाव थांफिनो, जोंहा बेहाय बुंनांगौ गैया। ओंखायनो देग्लाय जोङो 12,000 खरि हरग्रोगोन 42 इनकामबेन्ट टिचार्सनो। 42 सा फोरोंगिरि बिथांमोना जों हरगोन। बेवहाय मरिगाव जिल्लानि गु साया 30,000 खरि मोनगोन। बे जिल्लानि रां डेभेलपमेन्टेलनि खामानि रांखौ जों सोना दोननायनि थाखाय जोंनि भेन्सार LP school, ME school, higher secondary बा स्कुलफोरनि जायनाखि इनकामबेन्ट टिचार्स जायफ्रा मावबाय थादों, बिथांमोननो थांनाय बोसोरावबो होदों जों, आगोलावबो होदों जोङो, आगोलावबो होदों जों, खेबथामानो होबाय। देग्लायबो जोङो बुरजा हरगोन होनना सानना लादों। बिथांमोननि जायनाखि खामानियाबो जोंनिया जोब्बाय। दा जोंनिया फोरोंगिरि बिथांमोना माखासे बेवहाय अनलाइनाव एप्लाइ खालामना जाबाखै, 115, 15ल' जादों। 115 केन्डिडेट्सबो एप्लाइ खालामदों, बेयो बुरजासिन। जों मिथिनो मोनदों माखासे एप्लाइ खालामो। थाबैनो एप्लाइ खालामदो जों, जाहाथे रांखौ हरनो हायो। जोङो मैया दाखालि बिसायख'थिनि उनाव government LP school, ME school, high school, higher secondary स्कुलफोराव जोङो नायहैदोंमोन, आवगायलांदोंमोन बिथांमोनखौ लोगो हमनो। बेखौ आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा होनदोंमोन स्कुलफोरखौ नाय होननानै। नायनानै जों नुनो मोनबाय स्कुलफोरनि बिसेसकै माखासे इनफ्रास्ट्राकचार दरखार, दैनि माने बेबस्था आरो लेट्रिन बा वासरुमनि बेबस्थाफ्रा थिग नंजोबा आरो माखासे क्लासरुमा थिग नङा। आरो बयनिख्रुइबो मोनसेखौ जोङो मिथिनो हादों, बे खम समनि गेजेरावनो गोबां गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना रिटायारमेन्ट जाना थांगासिनो दं, रिटायार जानो थांगासिनो दं। जेबो सासेल'खा रिटायार जाबा मा जागोन? बेफोर जेंनाखौ जोङो मोगा मोगि जाबोदों। बेखौ जों सरखारजों बोरैहाय टेकआप खालामनो हायो, जों रायलायबाय थादों। बेनिफ्राय जोङो आंगनबादि सेन्टाराव असमिया बिजोंजों असमिया बिजाब सोलिबाय थायो। जों सरखारखौ होनदों जे थाबैनो बेखौ बर'नि साफायनांगौ। टिचार लार्निं मेटेरियेल्स आरो आंगनबादि सेन्टारनि जायनाखि लेखाफोर, मैया जोङो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रिखौ लोगो मोनदों, दाखालिबो लोगो मोनदों। बिथाङा जोंखौ सुबुरुन्थन होदों जे बेखौ माने ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ, जोंनि आब' अजन्ता नेउग बायद'आ बेखौ नायो, ओंखायनो नोंथांमोना अजन्ता बायद'जों रायलायदो होनना बुंदों। गावनो बिथाङा बेखिनिखौ थिग खालामना होदों। गावबो जोंनि जानानै अभार टेलिफनाव बुंदों। जों लोगो मोननो मैया निउग बायद'खौ, बिथाङा जोंखौ डिटेल्स लिरनो होदों, अबे अबे आंगनबादियाव मा मा जागासिनो दङ, बेसेबांखिनि जोंनिया गथ' गथायफ्रा फैयो, बेफोरनि बिल्डिं इनफ्रास्ट्राकचारा माबायदि, बेखौ लिरनानै होनो थिनदों। जों बेखौ पेपार वर्क्स खालामबाय थादों। बेफोरनि लोगोसे फैगौ 18 जुलाइ खालि खौसेथि बर' सुबुं आफादनि जायनाखि फाउन्डेसन डे, बेवहाय जोंनि काउन्सिला प्रत्येक बोसोर बिथांमोना जाखिनि लिस्ट होनाय, मालाबा 47, मालाबा 45, देग्लाय 30 स्टुडेन्ट, मेरिटरियास स्टुडेन्ट, क्लास 10नि बर' बिजोंजों पास जानाय 10सा जों होगोन आरो एसामिस बा एनि मिडियाम्स बेवहाय 10सा, जोङो 20साखौ क्लास 10निखौ जों होगोन 10,000 खरि आरो हायार सेकेण्डारिनि गासै 10सा। जों 30सा मेरिटरियास स्टुडेन्ट बिथांमोना काउन्सिलनिफ्राय 10,000 खरि रां हरनायनि जायनाखि बेबस्था, रां हरनायनि जायनाखि खामानि जों फोजोब्बाय। बेखौ 18 जुलाइ खालि फाउन्डेसन डे इउपिपिनि। बेवहाय बिथांमोना राननानै होगोन। बेखिनिखौनो मिथिहोबाय। लोगोसे बे समाव जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव 3 बोसोर जों केन्डिडेट हरबाय। बहुद बुरजा जाबाय जोंनिया, 145नि गोजौआव जाबाय जोंनिया। देग्लायबो जों हरगोन 20सा, देग्लायबो जों हरगोन। आरो बिटिसि सरखारजों लोगो जानानै गुवाहाटियाव 15सा माने एपिएससि कचिं बेबो जोब्बाय। बिथांमोना प्रिलिमिनारि हयथ' एग्जामिनेसनावबो बा अयनायन' एग्जामिनेसनावबो, गुबुन गुबुन एग्जामिनेसन बिथांमोना भाग लाबाय। दिल्लीयाव जोंना 15सा इउपिएससि कचिंनि केन्डिडेट बिथांमोना गबोबाय। बिथांमोनाबो प्रिलिमिनारि एग्जामिनेसनाव जिरायबाय होनना जों मिथिनो मोनदों। दा बिथांमोन जे 30सा एपिएससि आरो इउपिएससि नि जायनाखि केन्डिडेट जोंनि काउन्सिलनिफ्राय हरनाय, बेखौ बिटिसि सरखारनि सोलोंथाइ बिफाना बेखौ जोंखौ मदद होबाय थादों। देग्लायबो होगोन होनना बुंदों। देग्लाय बिथांमोना गौहाटियाव निटनि, जेइइनि, आइआइएमनि कचिं बिथांमोना लागोन होनदों 15सा। आरो दिल्लीयाव इउपिएससि आरो एपिएससि नि 15सा केन्डिडेट लादों। बिथां माने मानाव गेदेर रबिराम नार्जारि सोलोंथाइ बिफाननि इएम, मानाव गेदेर बिटिसि नि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना बे समाव जों साबायखर होदों। बे हाबाफारिखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि जोंनि काउन्सिलनि गेजेरजों होदों। बेवहाय जों मख'नांगोन, आगोलनि बिटिसि नि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो थांनाय बाराव खाबु होदोंमोन। देग्लाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनो खाबु होगोन होननानै बिथांमोन सानैनो जोंनिफ्राय रोजा रोजा जोंनो मान बावनायखौ जासिदों। आं खावलायदों, जोंनि मास्टार समाजा, जोंनि फोरोंगिरि समाजा जाहाथे आवगायबोयो। जोङो आसाम सरखारनो जाखिनि जोंनि गिदिंनायनि रिपर्ट, भेन्सार स्कुलनि जानाखि प्रसेस, बे खामानिफोराव बिथांमोननि हेफाजाब नांगौ। इतिमধ্যे डिपार्टमेन्टआ जोंनो भेन्सार स्कुलफोरनि हानि आरो स्कुला गोथां दंना गैया, इन्सपेक्टर स्कुलनि लेखाफोर होदों। बेहाय जाहाथे जोंखौ फोरोंगिरि समाजा सहाय खालामो। गोजोन्थों।